दिनैनि साना बर' माहारिनि थाखाय, आसामनि थाखाय आरो इण्डियानि थाखाय थारैनो जोबोद गोग्गानायनि आरो मोनसे जाफुंसारनायनि मोनसे सान। आरो दिनैनि बे गोथार सानाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बे नब्लाङाव 22थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि सलजार अफ हिउमेनिटि एवार्डखौ भुटाननि राजमाता मादार कुइन आरो गिबि जाय कुइन हार मेजेस्टि ग्यालुम दर्जि वांमु वांसुक बिथांनो जोङो बयबो बे सनमान आरो बे जि एवार्ड बेखौ जों बिथांनो गथायो। आरो बे मेहेरगोनां जोबोद ओंथि गोनां हाबाफारियाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मन प्रसाद आचार्य बिथाङा चिफ गेस्ट हिसाबै बाहागो लायो, बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो आगुनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लायो। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मजों लोगोसे मानगोनां एमपि बिथांमोन, मोननै इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर आरो गोबां डिगनिटारिस, भुटान सरकारनिफ्राय हम मिनिस्टारा बाहागो लाफैदों, गेलेफु माइन्डफुल सिटिनि राज्यपाल बिथाङा बाहागो लाफैदों। आरो बेयाव फ्राय 2000नि खाथि खाथि जेखिनि डिगनिटारिस दंमोन बयबो बाहागो लानानै बे सनमानखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म सलजार अफ हिउमेनिटि एवार्डखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट, एबसु आरो बर' हारिनि जानानै जों गथायो। थारैनो बे जि एवार्ड दिनै इन्टारनेसनेल लेभेलाव सहैबाय आरो जोंनि जि हिउमेनिटिनि जि थाखाय होनाय बान्था मानगोनां हार मेजेस्टि ग्यालुम दर्जि वांमु वांसुक बिथाङा भुटाननि पभार्टिनि थाखाय हेल्थ सेक्टराव, सोलोंथाइनि बिथिङाव, ट्रेडिसन आरो कालसारनि बिथिङाव आरो लिटारेरि बिथिङाव माने नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जथेस्थ' खामानि मावदों। तारायना फाउन्डेसन 2003आव गायसननानै भुटानाव थानाय गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय न' लुना होनायनिफ्राय लानानै उइमेन एम्पावारमेन्टनिफ्राय लानानै जथेस्थ' बिथाङा परिस्रम खालामनानै राज परियालनि सासे गेदेमा सुबुंब्लाबो बिथाङा जिखिनि खामानि मावदों आरो बिनि थाखायनो जोङो बे बर' माहारिनि ग्रेटेस्ट सिभिलियान एवार्ड बे जि सनमानखौ जों बिथांनो गथायदों। आरो दिनैनिफ्राय भुटान आरो इण्डियानि जि रिलेसन, जिहेथु भुटाना इण्डियानि फ्रेन्डलि नेसन आरो दिनैनि उनाव बे रिलेसना आरोबाव रोखा आरो मजबुत जागोन। लोगोसेनो बड'लेण्ड ओनसोला भुटानजों माने फ्राय 100% साउदार्न पार्ट आरो बड'लेण्डनि नर्दार्न पार्ट, इण्डियान नर्दार्न पार्टआव बियो सिमा कभार खालायो, जोङो इकुवेल सिमा शेयार खालायो। थांनाय समफोराव माखासे खैदां खैफोद माखासे जोंनि गेजेराव माने थासारि थांबाय, माखासे दुखुनांथाव परिबेसफोर थांबाय। दा बेफोरखौ जोङो जेब्लायबो भुटान सरकारनि खाथियाव बा भुटान राष्ट्रनि खाथियाव जोङो जोंनि गोरोन्थिफोरखौबो बुंबोदों, बिथांमोनाबो बे गोरोन्थिखौ निमाहा होदों। आरो दिनै जोङो मोनसे पिसफुल बड'लेण्ड आरो बे पिसफुल बड'लेण्ड आरो ग्रस नेसनेल हेपिनेसानो बिथांमोननि मेइन एजेन्डा आरो बे एजेन्डाखौ लानानै बिथांमोना खामानि मावदों। सान्थि गायसननाया जोंनि गुबै एजेन्डा आरो बेयाव पिस आरो हेपिनेसनि जि मोनसे महामिलन दिनै जाबाय, बे थारैनो फैबाय थानाय समाव इण्डिया आरो भुटाननि जे रिलेसनखौ स्ट्रेंदेन खालायगोन। इण्डियानि बड'लेण्ड ओनसोल आरो आसामनि बड'लेण्ड ओनसोल आरो बर' माहारिजों भुटानिस सुबुंफोरजों जोंनि जि माने जोंनि जि आलासि बा जोंनि जि खुरमा, जोंनि जि गोदोनिफ्राय जि सोमोन्दो, बे सोमोन्दोआ आरो स्ट्रेंदेन जागोन। 22तम बड'फानि जि सलजार अफ हिउमेनिटि एवार्डनि जि मोनसे जाफुंसारनाय बेयो मुलुगाव गोसांथों आरो बड'फानि सानथौ सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' माहारिया, दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावलांगोन। गोजोन्थों। এটা সৌভাগ্যৰ দিন বুলি আমি ক'ব লাগিব। উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ট্ৰাষ্ট, নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, বড়ো ৰাইজৰ যি আটাইতকৈ হায়েষ্ট যি সন্মান উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ছলজাৰ অফ হিউমেনিটি এৱাৰ্ড, যি চিভিলিয়ান এৱাৰ্ড, 22তম এই যি এৱাৰ্ড আমাৰ হাৰ মেজেষ্টি গ্যালুম দৰ্জী ৱাংমু ৱাংচুক, ভূটানৰ ৰাজমাতা, এল্ডেষ্ট কুইন অফ ভূটান, তেখেতক। সসন্মানেৰে আজি বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ এই প্ৰেক্ষাগৃহত এই 22তম যি সন্মান, সেইটো আমি প্ৰদান কৰিলোঁ। আৰু এই এটা মহৎ কাৰ্যসূচীত আমাৰ অসমৰ his Excellency সন্মানীয় ৰাজ্যপাল লক্ষ্মণ প্ৰসাদ আচাৰ্য ডাঙৰীয়া, তেওঁ সশৰীৰে উপস্থিত আছিল। বিটিচি প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আৰু প্ৰাক্তন বিটিচি প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, লগতে অসমৰ কেবিনেট মন্ত্ৰী উৰ্খাওগৰা ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, আমি ট্ৰাষ্টৰ হৈ, এপছুৰ হৈ, ৰাইজৰ হৈ আমাৰ পৰা হিয়া উজাৰি তেখেতক সন্মান আৰু তেখেতক সেৱা জনাবলৈ পাই আটাইতকৈ আনন্দিত হৈছোঁ। আৰু এই যে ভাৰত আৰু ভূটানৰ যি সম্বন্ধ আৰু বড়োলেণ্ড অঞ্চলত এই বিটিচি বিটিআৰ অঞ্চলৰ যি এটা সীমামূৰীয়া যি এটা সম্বন্ধ, শান্তি, সম্প্ৰীতি আৰু সমন্বয়, হেপিনেছ সদায় অটুট ৰাখিব। ভাৰত ভূটান সদায় আমি একেলগে আগবাঢ়ি যাব পাৰিম আৰু সমন্বয়ৰে বাৰ্তাৰে আমি এই যে 22তম যি উপেন ব্ৰহ্ম যি ছলজাৰ অফ হিউমেনিটি এৱাৰ্ড, মানৱতা সেনানী বঁটা আমি আজি প্ৰদান কৰিলোঁ। খুব সুন্দৰ কাৰ্যসূচী আৰু সকলো ইয়াত উপস্থিত সকলোকে মই ধন্যবাদ জনাইছোঁ। ভূটান ৰাষ্ট্ৰক ধন্যবাদ জনাইছোঁ। অসম আৰু ভাৰত আৰু দুই দেশৰ যি এটা সমিলমিল, সেই সমিলমিলক মই ধন্যবাদ জনাইছোঁ।